हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय फार्स्ट पार्सन इन द वर्ल्ड माने मा मुलुगाव बयनिख्रुइबो सिगांसिन मानसिफोर जायफोरो मा जानो हागौ गुबुन गुबुन खोलोबाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव बयनिबो फार्स्ट जाजेननो हानाय फार्स्ट मोनजेननो हानाय दा बेफोर गासैबो मानसिफोरनि बागै नोंथांमोना बाहाय माखासे माने मिथिगोन जाय गिबिसिन इउटिउब बाहायगिरिया सोर इउटिउब आरो एयारप्लेन सालायजेनग्राया सोरमोन कार सालायजेनग्राया सोरमोन गिबिसिन डक्टरा सोरमोन दा बेबायदिनो गुबुन गुबुन माखासे गोबांथार मानसिफोरनि बागै नोंथांमोना बाहाय मिथिनो मोनगोन जायफोरखौ खेबसेयैनो नोंथांमोना मोनगोन बेफोरखौ नोंथांमोना गावबा गाव सार्च खालामना नायनो हायो एबा मिथिना लानो हायो नाथाय बेयाव नोंथांमोननि सुबिदानि थाखाय खेबसेनो लाबोनाय जादों आरो बेफोरखौ नोंथांमोना नायनानै मिथिनो हागोन जुदि सम दङब्ला दा फैदो अब्ला फारि फारि जागायदिनि फार्स्टआव जोङो नुनो मोननाय जागोन माबे फार्स्ट डक्टर इन द वर्ल्ड दा बे जाहैबाय हिप'क्रेट्सखौनो बयनिख्रुइबो गिबिसिन डक्टर एबा मेडिसिननि सोमोन्दै सानजेननो हानाय मानसि होननानै मिथिनाय जादों होनदों जाय बिथाङा ग्रिक इसलेन्डआव जोनोम मोनदों आरो बिथांनि हादरनि मुंखौ बै समाव कस बुङोमोननो आरो बियो 1460 बिफर ख्रिस्ट बेयाव जोनोम मोनदोंमोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बाय दङ हु इज द फार्स्ट मेन टु वाक अन द मुन बेखौथ' बयबो मिथिगौ अखाफोराव सासे आगान हैजेनदोंमोन नेल आर्मस्ट्रं बिथाङानो जादों 1969आव जाय आमेरिकानि थागिरिमोन बेनिफ्राय दङ नेक्स्टआव हु इज द फार्स्ट नबेल प्राइज उइनार इन द वर्ल्ड होनदों माने फार्स्ट नबेल बान्था मोनगिरि होनदों नाथाय बेयाव जोङो फार्स्ट हिसाबै बेयाव सासे मानसि हिसाबै जों मोननाय नङा मानो होनबा थांनाय 1901निफ्रायनो बे बान्थाखौ होदों आरो बेयाव गासै केमिस्ट्रि लिटारेचार फिजिक्स बेनिफ्राय मेडिसिन बेफोरनियाव आलादा आलादा हिसाबै होबोदों दा बे हिसाबै केमिस्ट्रिनि हिसाबै मोनदों जेक'बास हेनरिकास बिथाङा आरो बेनिफ्राय लिटारेचाराव मोनदों सालि फ्रडहम बेनिफ्राय फिसआव मोनदों हेनरि डेनान बेनिफ्राय फ्रेडिक फेसि आरो फिजिक्सआव मोनदों विलहेल्म कनराड रंजेन बे बिथां आरो बेनिफ्राय मेडिसिनाव मोनदों इमिल फन बेरिं बिथांमोना मोनदों दा बे हिसाबै आरो बिथांमोननि एड्रेस एबा बिथांमोननि हादरखौबो नोंथांमोना नुगोन जेरै नेदारलेण्ड खायफाया फ्रान्स सुइजारलेण्ड फ्रान्स जार्मानि बेनिफ्राय मोनदों बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानैबो नायनो हागोन आरो बेफोरो इम्परटेन्ट दङ एग्जामनि थाखाय आरो बेबादिनो गुबुन गुबुन नोंथांमोना एग्जामनि थाखाय इम्परटेन्ट नांगौबा नोंथांमोना चेनेलाव हाबनानै नायनो हागोन नङाबा डिसक्रिपसनाव लिंक दं गोबांनो बेजों थांनो हागोन प्लेलिस्टआव थांनो हागोन इडुकेसननिखौ नायनो हागोन बेनिफ्राय फैदो हु इज द फार्स्ट मेन टु क्लाइम द माउन्ट एभारेस्ट बेखौथ' जों बयबो मिथिगौ उन्दैनिफ्रायनो बे जाहैबाय एडमान्ड हिलारि आरो बिथाङा निउजिलेण्डनिमोन आरो बेजोंनो लोगोसे दंफायोमोन टेनजों नरगे जाय दानि नेपालनि आरो बियो 1953आव बिथांमोना बेखौ खालामनो हादों गाखोनो हादों आरो माउन्ट एभारेस्टनि सोमोन्दै जोङो मिथिगौ बेयो बयनिख्रुइबो जौसिन फेक एबा हाजो थिखिनि वर्ल्डआवनो जाय 8848 मिटार होनदों आरो बेनि लकेसना जाहैबाय चाइना आरो नेपाल बर्डार दा बे मोननैजों गोलैयो दा बेनिफ्राय दङ हु डिसकभार्ड आमेरिका बेथ' बयबो सोंजाथाव कुइसन बेयो जाहैबाय क्रिस्ट'फार कलम्बास इन 1492 बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट पार्सन टु ट्रेभेल एन्टार्कटिका एबा साउथ पल खोला मिरुनि जिहेतु एन्टार्कटिका दा कन्टिनेन्ट हादरमा दङ दा बेयाव आथिं हैजेननाय एबा बेरायहैजेननाय मिथिहैजेननाय मानसिया सोर बे होनदों बे जाहैबाय रल्ड आमुन्डसेन बिथां होनदों आरो बेजों लोगोसे गासै 7 लोगोफोर दंफायोमोननो जाय फट'ग्राफार आरो बिथांमोना 1911आव सहैदों होनदों जाय बिथांमोना नरवे हादरनि बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट मेन टु क्रस इंलिश चेनेलखौ सानस्रिनानै बारजेननो हानाय मानसि होनदों केप्टेन मेथ्यु वेब बे आरो बिथाङा 1875आव हादों जाय ग्रेट ब्रिटेननि बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट पार्सन टु ड्राइभ कार एबा अट'मबाइल एबा कार फार्स्ट इनभेन्सन खालामनाय बेनिखौ सालायजेननाया सोरमोन होनदों बे जाहैबाय बार्टा बेन्स जाय जार्माननि आरो 5 आगस्ट 1888 बेयावनो बेखौ खालामजेननाय जादोंमोन बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट पार्सन टु फ्लाइ एर'प्लेन बे एर'प्लेन सालायजेननाया जाहैबाय शिबकार बाफुजि तालपादे होनदों बियो 1895आवनो खालामदों होनदों बेयो इण्डियानि मुम्बाइनि होनदों दा बे ब्रिटिश रुलनि समाव बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट राइटार इन द वर्ल्ड माने लिरगिरि फार्स्ट बे जाहैबाय एनहिडुवाना बे एनहिडुवानाया बिथाङानो लिरजेननाय होनदों वर्ल्डआव आरो बिनि लिरनायनि माने
इयारा गैया बेखौ जोङो गोजामसिन लिरगिरि होननानै मिथिनो मोननाय जादों होनदों आरो बिथांनि लेंगुवेजआ अल्ड सुमेरियान होनदों आरो बिथाङा आक्कादियान एम्पायारनि सासे मानसि थागिरिमोन बेनिफ्राय बेनि स्क्रिप्ट एबा बेनि लिरनाय जिहेतु लेंगुवेज बियो अल्ड सामारियान होनदों बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट पर्सन टु इउज टेलिस्क'प इन द वर्ल्ड टेलिस्क'पखौ बाहायजेनग्राया सोरमोन होनदों बे जाहैबाय गेलिलिय' गेलिलि बिथाङानो बाहायजेनदों आरो बिथाङानो अखाफोरनि सोमोन्दै नायबिजिरजेननाय सासे मानसि बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट पर्सन टु इउज इउटुबखौ सोर बाहायजेनदोंमोन होनदों बे जाहैबाय जुवेद करिम बिथाङा बाहायजेनदोंनो आरो बिथाङानो फार्स्ट इउटुबाव पस्ट होजेनदों होनदों आरो जाय इउटुब टीमनि सासे बिथाङा दा मानसि आरो बिथांनि फार्स्ट पस्ट होजेननाय भिडिअ'आ 18 सेकेन्डमोन होनदों 18 सेकेन्डनिल' भिडिअ'मोन आरो बेनि टाइटेला जादोंमोननो मी एट द जु बे मी एट द जु बे मोनसे टाइटेलनि मोनसे भिडिअ' हगारजेनदोंमोननो इउटुबाव बेनो फार्स्ट इउटुब इउजार्स बेनिफ्राय दङ हु इज द फार्स्ट पर्सन टु इउज मबाइल फनखौ सोर बाहायजेननो एबा सेल फनखौ सोर बाहायजेनदों होनदों बे जाहैबाय मार्टिन कुपार बिथाङा बाहायजेनदोंमोननो माब्ला एप्रिल 3 1973 बिथाङा बाहायजेनदों होनदों बिसोर मार्टिन कुपार आरो बिथांमोनहा टेस्ट खालामनायाव बेखौ बाहायदों होनदों बियो गावजों लोगोसे गावनि टिमफोरजों रायज्लायजेनदोंमोन दा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे दंबावो बेफोरखौ नेक्स्ट टाइम जथायनानै लाबोगोन आरो बेनिफ्राय गुबुन बेनिनो इण्डियानि फार्स्ट आसामनि फार्स्ट आरो बेबायदिनो माखासे गोबांथार जिके टाइपनि नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन एबा डिसक्रिपसननि लिंक थायाबाबो नोंथांमोनहा गावबागाव प्लेलिस्टआव थांनानै नायनो हागोन गोजोन्थों